गावगासिनो गाखोजेनबाय जों मन्दिराव खुलुमनो बयबो गाखोजेनबायलै गासिबो मेंसिजोबसिगोन हां मोनगोन बे मैथा हां मोनगोन बे Siaran bro. Hey, Meher bro mengaw. Gagasnya bisourबो. Meher bro. Oh. Nice to meet you. Same to you. Happy Baisagu. Oh, happy Baisagu bro. Moजां dं ना? Ha? Moजाङै dं? Dङ. एकदम गाखोनोसै दिनै. औ. गोजौ थ'बाव गाखोगोन. औ औ. नायथारनि माबायदि? औ, माबायदि बावखुंग्रि? बावखुंग्रि. जियाखौ नुदोंमोन आं जिया सिस्टेम. नै आगोलाव. औ. Thank you. औ. थौ. औ. मेंबाय?